खुलुमबाय रायजोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो नोंथांमोन बयखौबो आंनि यूट्यूब चैनलाव बरायना थाबाय आङो दिनैहाय दाबसे जायगायाव थांनो थाखाय ओंखारदों जुदि नोंथांमोना इंटरेस्टेडब्ला नायलांदो दायो रेडि जानानै ओंखारबाय जेराव खिया थाङा माने लिन्थ्रि फिन्थ्रिबाथाय बिराद लेट जायो हाखु दाखुनो पेट्रल पाम्पआवहाय जों थांगासिनो दं जोङो दिनै जों थांगोन बर' गामि महाकालगुरियावहाय मोनसे बेयाव थांगासिनो दङ जुदि नोंथांमोना नायनो गोसोब्ला इन्टारेस्टेडब्ला नायलांदो लोगोफोर गावनि फिसानोबो भाषा फोरोंहोयो सोमोन्दो फोरोंहोयो बेखाय इसोरनि बोसोनखौबो बे बिमा बिफायानो फोरोंग्रोनांगौ जाय बिमा बिफाया नखर गेजेरनि गेजेरजों बाइबेलनि बोसोनखौ गोसोआव लानानै गावनि फिसौफोरनो बाइबेल सल' खोन्थागोन फोरोंगोन इसोरा जिसुआ बेसेबां महान बेनि सोमोन्दै फोरोंगोन बे गथ'फ्रा गोसोआव लागोन आरो माब्लाबाबो बावनाय नङा सानडे स्कुलाव लांनांगौ सानडे स्कुलाव लाङोब्ला प्रभुनि बिनायफोरखौ सोलोंग्रोनो मोनो इसोरजों रायलायनाय प्रार्थना प्रभुनि आरज जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि नामा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दायफोरखौ निमाहा खालाम जोंबो जोंनि दायफोरखौ गावजों गाव निमाहा होलायनाय बायदि बबेखानि गाज्रिनिफ्राय जोंखौ हमथा मानोना रायजो मान आरो समायनाया नोंनिनो जाथों आमेन बे बर'नि प्रार्थनाखौ उन्दै समावनो आबै आबौ नङाब्ला बिमा बिफाया फोरोंनानै मजबुत खालामनांगौ जेब्ला बे गथ'आ बे प्रार्थनाखौ बिगोन बे गथ'नि खाथियाव सैथाना थानो हानाय नङा मानो उदा बिजाबनि सालिबायदा साफोराव बुंदों बेनो इसोरजों रायज्लायनाय प्रार्थना बेवहाय बुंदों जोङो जेब्ला बिनियाव आरज खालामो अब्ला बे जोंनि प्रभु इसोरा जोंनि खाथियाव थानानै जोंखौ नेयो जेसेखि महान जाथियानो जाया मानो बबे जाथिहा बेबादि इसोर दङ जेसेखि गेदेर जाथि जाया मानो दा आङो नोंसोरनो जे आयेनफोरखौ फोरोंबाय बेबादि न्याय आयेन बबे जाथिहा दङ होनना बुंदों बेखायनो जों खनसे आरोबाव बावनि इसोरा बाख्नाय जाथों इसोरा बाख्नाय जाथों इसोरजों रायज्लायनाय प्रार्थनाखौ जों माबोरै रायज्लायनांगौ गथ'फोरनो जोङो फोरोङोब्ला बे गथ'फ्रा आरज खालामोब्ला बे गथ'फोरनि खाथियाव बिमा बिफाफोरनि खाथियाव थानानै बे इसोरा जोंनि आरजखौ नाजावो आरो बियो जोंनो माबायदि आरज बिदों बेखौ बे आशीर्बाद आरो फिननायखौ बियो होयो जोंनि प्रार्थनाखौ इसोरा आखाइजों नाजावा सनानि गुलियाव बियो नाजावनानै दोनो प्रकाशित बाक्य नुजा होजानायनि 5-6 आखरफोरा नुजा होजानायनि 5-6 आखरखौ जेब्ला जों बिनियाव आरज खालामो अब्ला बे सनानि खुरैयाव जोंनि प्रार्थनाफोरखौ बे नाजावनानै लायो आरो बियो जोंनो फिननायखौ होयो अब्ला नायनो जोंनि गेजेराव सोरबा बार'था टाइटेल मोनजेनबाय सोरबा रानि टाइटेल मोनजेनबाय जों बयबो बे टाइटेलखौ मोनखागोन बे टाइटेलनि मानसिफ्रा हारसिं जानाय समाव जेब्ला गोथौसिन प्रार्थना खालामगोन बे प्रार्थनाफ्रा बेसेबां इसोरजों नाजावजानाय जागोन बे गोसो गोरबोनि प्रार्थनाखौसो बे इसोरा नेनानै थाबाय थायो आरो गोसो गोरबोनि प्रार्थनायानो जोंनि नखरफोरखौ बेंनानै लायो मानोथो बियो बुंदों गीतफोरनि 34 नाम्बारनि
सानाव बुंदों सेभेनाव बुंदों मा बुंदों बेवहाय जोङो खोनासंनि ईदफोरनि 34 नाम्बारनि 7आव बुंदों जिसुनि मुङै आङो बेखौ फरायनि जिसुनि मुङै आङो फरायबाय 34 नाम्बारनि 7आव बेयाव बुंदों गोरबोगिरिफोरनि सारिगिरि बिनि आत्मा बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो मोजां बोसोन खमाय सल'खौ नों नागाराखैब्ला मा मिथो नोंलाय बै सोरगो रायजोआव थांनो हागोन हानाय नङा बेनिखाय गोसो सोलायनानै बाप्तिस्मा लानांगोन गोदान जोनोम जाफिननांगोन गोदान सारि जाफिननांगोन अब्लासो नों बै सोरगो रायजोआव थांनो मोनगोन नों जेब्ला गोसो सोलायबाय अब्ला इसोरा नोंखौ बेंनो थाखाय आरो फुंखौ नोंनि न'आव बादा लुनानै थाहोगोन हालेलुया प्रेज द लर्ड बे इसोरनि बाणी इसोरनि बोसोन बे बोसोनखौ जों बयबो गोसोआव लानांगौ बे बोसोनखौ गोसोआव लानानै थानांगौखायनो जोंनो अनज्लायनाय नांगौ खौसेथि नांगौ होनदोंमोन बिसोर जागायदोंमोन नाथाय बे इसोरा बुंदों ओइ आन्दायहोजाग्राफोर आंनियाव गिदिंनानै फैफिन आंनियाव आलाय बिलाय खमा दङ दिनै बे खमाखौ होनो थाखाय इसोरा जोंनो मोनसे जायगा होदों बे जायगायानो जाबाय गिर्जा न' आरो बे गिर्जा न'आव जयेल नाबियाबो जोंखौ हांख्रायदों इसोरा जेरै हांख्रायदों जयेल नाबियाबो जोंखौ हांख्रायदों बे जोङो जयेल नाबिनि गोरोन्थि मावनानै थानाय मानसिफोरखौ अनखांनानै हांख्रायनाय अनखांनानै बोसोन होनाय अनखांनानै लिंहरनायखौ जोङो नायनि बेनिफ्राय जों दिनैनिफ्राय गोसो सोलायनि मानोना बे अनखौ आरो माया गोनां बोरायनाय मानसि अनखांनाया बुजिबावनाय आरो गोसो खालामनायनिफ्राय मं लाखिनो जेरेमियानि 29:12 बुंदों जेरेमिया 29:12 बुंदों जेरेमिया 29:12 बुंदों आरो नोंसोर आंखौ लिंब्ला आरो आंनाव फैनानै आरज खालामब्ला आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन आरो नोंसोर आंखौ लिंब्ला आरो आंनियाव फैनानै आरज खालामब्ला आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन जोंहा मूर्ख हिनजावफोर बेनिखायनो बे मूर्ख आखलखौ जों दिनैनो नागारनानै धोरोमनि देशखौ धोरोमनि गियानखौ जों दिनैनो बुथुमनानै लानांगौ नैबे कनफारेन्सनि गेजेरजों आं गियानि जानोसै आंनि खुगानिफ्राय सैथो बाथ्राल' आं रायज्लायनोसै नैबे साननाय गोसोफ्रा सासे बिमा बिफानाव सासे जोहोलावनाव सासे सिख्लानाव बे जायगा मोननांगोन आरो बेबायदियै जोङो नायबावदिनि मोनसे बाथ्राखौ जों नायबावदिनि अलसियाफोरनि आखायाव जेब्लायबो रां थाया नारसिननानै जाग्रा मानसियासो धोनि जायो हाबाब बिराद गिदिर मोनसे सोंथि आरो मोनसे फोरोंनाय अलसियानि आखायाव थाखा थाया ना अलसियानि आखायाव माबायदि थाखा फैगोन बे खामानिखौनो मावा ओरैनो जाबाय थायो बेबायदि मानसिफोरनाव बयनिफ्राय थाखाया फैनानै फैगोन ना बोसोन बिजाबफोरनि सत्रआवहाय बुंदों सोलिनानै जानाय मुवाया दान्दिसेनि थाखाय गोथावब्लाबो उनाव बननो हायै अन्थाइफोर बायदि जायो बेनिखाय जों थगायनानै जानो साननायखौ बिराद गोजानाव दोनहरनांगौ मालायनि हाखौ सेनानै लानो साननाय आखुखौ जों नागारनांगौ मालायखौ बाहायनानै जानानै रुवाथि दाहोना सिगांनि मानसिफ्रा रुवाथि दाहोना लायोमोन दे
ruwaथि दानांगौ लागोन बेनि उनाव बेथनबो होआमोन बेबादि नारसिननानै जायो बेबादि थगायनानै जायो नैबे सर'फोरखौ जों नागारनांगौ दानि जुगावहाय मोनसे खिन्थु सोलिबाय थायो मावरिया गथ'फोरखौ बाहायनानै जाग्रा सर' दङ मावरिया गथ'फोरखौ लाबाय हेफाजाबनि थाखाय नाथाय बेनो बेसेबां होनांगौ बेखौ होआलासिनो बेखौ बाहायनानै जासोगारो नाथाय बेबायदि जानायखौबो इसोरा हिसाब होनो दे जेसेबां होनांगौ बेखौ मोजाङैनो होखा मावरिया गथ'फोरखौ मालाबाबो बिना फैसायाव बाहायनानै दाजादे नङाब्ला इसोरनि नोजोराव गोग्लैगोन आरो इसोरा नोंखौहाय साव होगोन बे सावनिफ्राय जोङो खारग'नोब्ला जोङो मावरिया गथ'फोरखौ मावहोदोंब्लाबो बेनो होनो गोनांखौ जोङो फुरायै होखा इसोरनि आशीर्बाद मोनगोन सोलायनानै जानाय लोंनाया दसेनि थाखाय बिराद गोथावब्लाबो उनाव मन'नो हायै अन्थाइफोर बायदि जागोन माब्रैथो अन्थाइ लायजालाय मन'नाय माब्रैथो सुनो हानाय सिङाव ने नाथाय बाथ्राया जाहैबाय मा नों थगायनानै थाखा आरजिदोंमोन नों थगायनानै बिल्डिं पाका लुदोंमोन नाथाय नोङो मोनसे समाव नोंनि न'आ लुबाय थानाय समाव गाज्रिथार बेरामा नोंखौ जानानै होबाय इसोरा नागारबाय नालाय नोंखौ बेमारा गोबानानै लाबाय जेब्ला बे बेमाराव नों गोग्लैनांबाय बेमाराव नोङो सोलिनांबाय बे समाव नोङो लाख खौथि थाखायाबो नोंहा थोआ जागोन बे समावसो नों अनुभब खालामगोन उपलब्धि खालामगोन गोसो गाबगोन आं मोखांखौ थगायनाया माथो लाब जाखो आं मोखांखौ थगायामोनथाय बे गाज्रिथार बेरामा आंनि मोदोमाव जानाय नङामोन आं मोखांखौ थगायबाय 10-20 लाख नाथाय आंनि बेमारावनो 1 कोटि थांबाय माथो लाब जाखो बेनो मन'नो हायै अन्थाइफोर बायदि जायो बेनो फिननाया बेनिखायनो थगायनाय सर'खौ जों नागारनांगौ सासे मानसिया थगायनो सर' खालामदोंमोन दे बे मानसिया हावरिया न'खरनि मानसिमोन आं जायगाफोरखौबो बुंला दानि जुगाव गासिबो इउटुबार गोजा दा बुंगोन जायगाफोरनि खोन्थागोन बे मेडामा आंखौहाय वेस्ट बेंगलावहाय बेबायदि बुंदों होनना बुंदों आं बाथ्राखौल' बुंदों गोरिब न'खरनि मानसिमोन आरो बे गोरिब न'खरनि मानसिया जोंनिफोरनि जानाय थानायखौ नोजोर होदों आरो बियो नुदों जोंनिफ्रा आजादि जायो गारि सालायो गोसोबादि मोजां न'खर दादों लुखांदों फिसाफोरखौ फोरोंदों आंनि बर'नावलाय माथो एफाग्राब हावरिया खाफाल जाखो बियो सानदों आरो बेखौ साननानै बे धोनि जानो थाखाय दाउ बेफार खालामनो सोलोंदों दाउ बेफार जेब्ला बियो दाउ बेफार खालामदों बे समाव गिबि समाव बियो रोङाखैमोन उनाव बियो बुद्धि गोसोखांबाय दाउआ गां गोनां मोनब्ला साबसिन जायोनो आरो जेब्ला गां गोनां दाउखौ लाबोयो मोनो बिनि थाखाय लाब दङ बै सुमुक ना सेहा होनो सुमुकखौ मिथिगौ दा बोग्राया सेहाया बेखौ दाउनि बे गांखौ सिङाव दोनखुमायोनो फिसा फिसा ओमफ्राय सोना दोनब्ला दाउआ अजन जाबाय दा ने अजन जाबाय मानै माथामल' सोना दोनब्लालाय बांसिन अजन जाबाय जेब्ला दागा फाग्लाया सेरा थिखांनोसै अजना बारा जानोसै दा बिराद थाब थाब नोंनि जाबाय आरो फैसा मोनबाय बै दाउ लांग्राफ्रा नायस्लाबले दाउखौ जेब्ला सुनानै ख'आव सोयो बे सेहाफोरखौ सुमुकफोरखौ बोख्लाय बे लाखिनो माने बुद्धि गोरों सैताना बेखौ बुद्धि गोरों खालामबाय आरो बियो बिदिजों बिराद गोबां हा बायबाय हुबायबाय दाना बिराद गोसो गिदिर जाबाय बै धोनिया जेरै गारि सालायदों बेखौ साखा खबब्रै बायजोब्बाय आरो बे धोनिया जेरै फिसाफोरखौ मोजां स्कुलफ्राव सोदों गावनि फिसाखौबो सोहैनो हाबाय बा रावाबो गिदिर जाजेनबाय धोनि जाबाय नालाय फैसा थाखायाबो दङसै नालाय गिजेनले आरो बियो दाना बिदि जायै जानानै दाउफ्रा नागिरनानै बयबो होफैसै एकदम बेनो बारायाव बारासिन जाबाय आरो गुदि हान्थिनाया बांसिनाव बांसिन धोनि जाबाय थाबैनो बे 2 बोसोरसोआवनो धोनि जाबाय 2 बोसोराव धोनि जानानै बे मास मोनसेल' सान्थि मोनजाबाय जेब्ला मास मोनसे बिराद खुसि मथ' मास मोनसे मोननाया जाबाय बे समाव गोदोनायाव दुमा जाजेनबाय
गोदोनायाव दुमा जानायाबो सानफा बारायबाय जेब्ला बे डक्टरनि खाथियाव थांबाय डक्टरा बुंबाय नोंनि गोदोनानि दुमा जानाया केन्सार प्र'सो जादों सिना हाबजेनबाय अब्लाबो थाखा दं नालाय दुगा माथो बेसे थांनाय थांगोन आरो 50,000सो थांगोन आरो 1 लाखसो बेखौ साननानै बे गियाखिसै बिदिनो बे दुमायाबो बारायै बोसोरसे थांबाय बोसोरसे थांब्ला केन्सारा दुमा बारायजोबलाङो बेबायदि बेनावबो गोदोनायाव बारायजोबनो हमबाय उनाव थै गोबालायनाय जाबाय डक्टरा एडमिट खालामजानो गोनां जाबाय डक्टरा बुंबाय नोंनि बेरामा बारा जाबाय नालाय बेखौ हाख'ना गारनांनायसै माथो बेसे थांनाय 2 लाखसो थांगोन डक्टरा बुंबाय बारा थांनाय नङा खोब बेसे थांगोन 10 लाखनि गेजेराव जाजोबनाय नायजाबाय गुवाहाटियाव आरो बिदि नायजानानै जेब्ला अपारेसन खालामबाय बिनि गोदोनाया आब्रं जाबाय पाइपजों ओंखाम जाजेननो गोनां जाबाय जेब्ला पाइपजोंसो जुइसफ्रा लोंनो गोनां जायो बिदैफ्रा रसफ्रा लोंनो गोनां जायो बे समाव मोनसे राहा फैजेनबाय आंलाय बे मोजां जाफिनगोन ना जाफिनदों आं मा खालामनाया हामबावगोन राहा मोनसे फैबाय आं नायजायो फैसाया थाङो बेमारा मोजां जाया ट्रिटमेन्टआ सोलिबाय थादों नाथाय मा होनो सोखाजानायनि राहा लामा गैया बे समाव मण्डलिनि गागिफोरखौ लानानै गिर्जा मोनसे खालामजेनबाय बे गिर्जा दैदेनगिरिया मोनसे बाइबेलखौ लाफ्लांबाय बेनो जाबाय नायखादो बोसोन बिजाबनि 5-11 बोसोन बिजाब 5-11 नैथि बोसोन 5-11 बाथ्राखौ गिर्जा खालामग्राया लाबाय बेयाव दङ जेब्ला नोंनि मोदोमा एम्फौजों जाजागोन अब्ला नोङो थैनो बिसिनायाव खेंखायबाय थागोन आरो 12खौबो 13खौबो आरो बे समाव नोङो होनगोन आं मानो सोलोंथाराखिसै आं मानो गावखौनो गुबुनफोरजों बेंजायाखिसै आंनि फोरोंग्राफोरनि फोरोंनायखौ आं मानो लायाखिसै आङो बिसोरनि बाथ्राखौ खोनासङाखिसै बे समाव आङो मानसिफोरजों मान गैयै खालामजागोन जिसुनि मुङै आमेन बयबो बुंनो लासै जागोन जिसुनि मुङै आमेन बे बोसोनखौ बै गिर्जानि दैदेनगिरिया लादोंमोन आरो बे बोसोनखौ जों सम लानानै सम जोंनि गिर्जाफ्राव जों बेखौ सोलोंनाय जायो ना इसोरनि बोसोनखौ गोसोआव ला इसोरनि बाथ्राखौ गोसोआव लायाब्ला नों मान गैयै खालामजागोन नों लाजिनांनायाव गोग्लैगोन जों बेखौ फोरोंगिरि फोरोंगुरुफ्रा बेखौ फोरोंनाय जायो गिर्जायाव थिग बै न'खरावबो बे मण्डलिनि आलगा पास्टरा बे पदखौनो लादोंमोन बे पदखौ जेब्ला लायो बिनि गोसोआव एसे गिखांनाय फैदों एसेल' गिखांनाय फैदों बेनिफ्राय गिर्जा जोब्बाय आरो डक्टरनाव लांबाय हामा बारायाव बारा जालांबाय दाना हा बुरजा बायनानै लादोंमोन ना बे हाखौ फाननो गोनां जाबाय बन्दक होनो गोनां जाबाय फैयै जेब्ला हाखौ गासैबो बायनानै लानायखौ बन्दक होजोबो बे समाव बिखा संनानै गाबनो गोनां जाबाय खाफाल हमनो गोनां जाबाय बे समाव गिर्जानि लिडार्सफोरखौ मा पेरेन्ट मा उइमेन्स मा इयुथ गासैबो लिडारखौ आंनो नांजोबगौ आंनो नांगौ आं थोगासिनो प्रभु आंखौ नुबाय दिनैनो मा थुबाय बेनि हिन्जावा थांनानै लिंनानै लायजोब्बाय गासैबो लिंजानायफ्रा फैबाय जेब्ला फैयो गिर्जा खालामो बे समाव बुंबाय नोङो इसोरनि नोजोरावहाय माबा मोनसे गोसोनि साननायजों गोरोन्थिफोर मावनानै दङब्ला नों क्षमा लादो नैबे समावनो नोङो इसोरजों नागारजादो आरो नोङो जुदि क्षमा लायाब्ला नोङो बे बेरामजोंनो नोङो थैसिगोन बे समाव बियो जोबोद गाबबाय
बे समाव बिनि आवाजआ बे गोदोना जोंहा बुंजाबाय नालाय सा सा ओंखारला माबा बुंदोंमोन माबा खोनाबाय बिराद गाबबाय गाव जे दाउनि गांखङाव सेहा मुलि सोनानै अजन बारायनानै फानोमोन बे बाथ्राखौ गाबै गाबै सिखारलाबाय आरो बुंबाय आङो थैखानोसै मानो होनबा रान्दिनि दाउखौबो बायदोंमोन आङो हावरियाफोरनि दाउफोरखौ बायदोंमोन धोनिफ्राथ' दाउ फाना बेबायदि हावरियाफोरनि दाउफोरखौ बायनानै आं बेबायदि थाखा बुथुमनाया आंहा दिनै दैयाव थांबाय आंहा दिनै जेबो लाब जायाखिसै इसोरा आंखौ बुंबाय आर मालाबाबो आंनि उनाव दाउ बेफार खालामनो गोसो दङब्ला सैथोजों खालाम बेबायदि अयनायै धनि जानो नागासिनो आं बायदि दाख्लाम जाना गाबै गाबै बेयाव खमा लादो बै सोलोंनायाव जों जयै जोंनि रंजानायनि समजों जों बे खोनानि आरो बे बेलासि समाव इसोरनि गोथां बाथ्राखौ सानजौफुनि सेसना जोब्बाय गबाय नै बयबो न'आव थांनोसै आरो लकालफ्रा ओमफ्राय जायफ्रा डेलिगेट थादों बिसोरल' थालांनोसै थ' लोगोफोर दहायहाय आङो दिरि जाना फैनानैहाय भिडिअखौहाय मोजां देखायनो मोनाखैना दायो गेटखौ आं बेबायदि बानायदों आरो महाकालगुरियावहाय सिङाव बिराद मोजां साजायदों थ' रायजोफोर दायो आङो बे प्रग्रामनिफ्राय थांफिननोसै गाबोन फैबावगोन गाबोनबो सानसे दंबाव थ' जायहा बे प्रग्रामावहाय बाहागो लानो गोसो नोंथांमोना फैनो हागोन आरो बाहागो लाफैनो हागोन मानोना दा इसोरनि बोसोनखौ खोनासंनाया जोंनि थाखाय गोबांनि गोनांथि गोनांना दा नै फैनानैहाय घरामारा चौपतियावहाय एसेनो मम' जाफैबाय ओंखाम खुफैनाय हालोमोन माने आङो नाइट डिउटिसो दंमोन नालाय नाइट डिउटिनिफ्राय फैनानै एसेनो जानानै उन्दुदोंमोन सानजौफुनि जानायखौ जास्लाबलांनो हायासै ओंखाम खुफैनाय हालोमोन आङो ओंखायनो जाग्रोनानै लाबाय दाने न'आव थांनायसै आरो बयनिबो गोजोन्थों